खुलुमबाय। सैथो गोसो थोनाय, सैथो मोजां मोननाय माखौ बुङो? आरो मोजां मोननायाव गोसो थोनायाव ना सोरबाया गथ' दंखायो, ना सोरबाया हिनजाव दंखायो, बेनिबो जेबो बाथ्रा थाया। गोसो थोलायनाया गोबां रोखोमनि जानो हागौ। बे बाथ्राखौ जोङो बे भिडिअनि जोबनायाव सावरायगोन। भिडिअखौ मोजाङै खोनासंग्रो। बेनिफ्राय जों दा मियाजा फेसबुकआव एनिथिं एमजेखौ लानानै दावराव जालांनाय, बेखौ लानानैनो आङो एमजे आरो प्रितिनि सोमोन्दैसो सावरायगोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै खोनासं। बेनिफ्राय मोजां मोनदोंब्ला आंनि बुंनायखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। बे आंनि साननायसो। दा जोङो मोनसे समनिफ्राय नुनो मोनबाय एनिथिं एमजे फंबाय जेब्ला प्रितिखौ मोजां मोनो, सानैबो इउटुब ब्लग खालामो, भिडिअ होयो, मोजाङै मोजां मोनलायबायबो, गोसो थोलायबायबो। बै समाव प्रितिनियाव गोबां कमेन्ट थाङोमोन मानसिफोरनिफ्राय, नोङो एमजेखौनो लानोसै, एमजेआ बेफोरबायदि बेफोरबायदि। अब्लानिया प्रितिया रिप्लाइ होयोमोन इउटुबनि गेजेरजों, आंसो मोजां मोनदो, आंसो गोसो थोदो, आंसो मिथिगो, नोंसोरलाय सोरो? मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो बे आंनि हौवा। नंगौना नङा? बे समाव जोङो प्रितिनिफ्रायबो जोङो रिप्लाइ मोनोमोन इउटुबनि गेजेरजों। बेनिफ्राय बिसोरनि मोजां मोननाय आरो गोसो थोलायनाय मोजाङैनो मोजां जाफुंबाय, जेबो गारज्लायनाय जायासै, गोसोबो थोलायबाय, जल्दि जल्दि हाबाबो जाबाय, गथ'बो खांबाय, बोसोरसे 1.5 बोसोर जाबाय, दाथ' गथ'आबो गेब्लाब्ला एमजेनि महर लादों। एमजे बायदि नुथारो गथ'खौ बोरैबा नायोब्ला, अन्थावथावनो गेब्लाब्ला देरथारबाय गथ'आ। बेनिफ्राय बिसोरनि संसार जानाया ओरैबायदि दावराव जाबाय सानैनि गेजेराव, जों बेखौ मिथिला। सानैनि गेजेराव मा जादों मा जायाखै जों बेखौ नुवाखै। नाथाय गथ' जाखांनायनि उनाव ससियेल मिडियायाव प्रितिनिफ्राय पस्ट फैबाय एमजेनि सोमोन्दै। बेनिफ्राय एमजेनिफ्रायबो रिप्लाइ फैबाय प्रितिनि सोमोन्दै, आरो प्रितिनिफ्रायबो रिप्लाइ फैबावबाय एमजेनि सोमोन्दै, एमजेनिफ्रायबो रिप्लाइ फैबावबाय। माने सानैबो नांलायनाया ससियेल मिडियायावसो जालांबाय। बारानिख्रुइ बारा, बारानिख्रुइ बारा, बारानिख्रुइ बारा, बारा जालांबाय बिसोरनि नांलायनाया ससियेल मिडियायावसो, फेसबुकनि गेजेरजोंसो। बेनिफ्राय माखासे भिडिअबो ओंखारलांबाय एमजेनिफ्राय प्रितिनि। बेनिफ्राय दिनैसिम जोङो बिसोरनि हाबा जानाय आरो गथ' खांनाय जों गोरोबलायनायखौ नुनो मोनासै बोसोरसेनि गेजेरावनो। बेनिफ्राय दाखालि बावै गेजेराव प्रितिया एमजेनि न' लुनायसिम फैनाय भिडिअबो नुनो मोनदों। आं नायदों बिसोर मा जादों मा जायाखै, आरो माला एमजेआ मा पस्ट होयो आं बेखौबो नायो, बिसोर मानो बेफोरबायदि जालायबाय थादों होनना। बेनिफ्राय प्रितिखौ जोङो एमजेनि न'सिमबो फैनाय नुबाय। ओमफ्राय आं सानबाय आरोना, आंनि साननायसो, आंनि साननायखौसो बुंगोन आं। अब्लाथ' प्रितिया एमजेखौ सहसाव नागारनाय नङा। न' लुनायखौ नायनानै भिडिअ बानायनानै थांलायबाय, अब्लाथ' एमजेखौबो सहसाव नागारनाय नङा। एमजेआबो सहसाव हिनजाव लानो हानाय नङा। नंगौना नङा? गारलायथारालासिनो बेफोरबायदि काहानि। दा जों फैयै फैयै मैयानि दिनाव जों नुनो मोनबाय माखासे दावराव। एमजेआ सिख्ला लानानै थांदों। दा सिख्लाया सोरो? सिख्लाया सोरो? सिख्लाया बबेनि? एमजेखौ जोङो सिख्ला लानानै थांदों। बेनिफ्राय जोङो प्रितिनि जेबो दासिमबो पस्ट नुथ'वाखै, जेबो बाथ्रा बुंनाय नुथ'वाखै, जेबो बाथ्रा बुंनाय नुथ'वाखै। नाथाय आंनि गोसो सिङाव माबा मोनसे साननाय दङ, आं बेखौ बुंला पाब्लिकनि सिगाङाव। नाथाय सिख्लाया सोरो? माबा मोनसे दाउट जाना दं आंनाव सिख्लानि महरखौ लानानै। जाय सिख्लाखौ एमजेआ लानानै खारदों होनना बुंदों, बे सिख्लाखौ लानानै, बिनि महरखौ लानानै माबा मोनसे माने आंनि साननायसो बे, आं बुंथ'ला। दा आंनि साननायाव बिसोरो गोसो थोलायबाय, अनलायलायबाय, मोजां मोनलायबाय, धुमधाम हाबाबो जाबाय, एसेबां मोजां हाबाबो जाबाय। आंथ' बेफोरबायदि हाबा गिदिरबो खालामबावनो हायाखै। गामसा गाननानै गिन्जि गाननानैसो हाबा खालामदों, रिसेपसन खालामदों, कटबो गानबावनो हायाखै आंनि हाबायाव। ओरैबायदि माने गोरिबानो आङो बेफोरबायदि थाखा फैसाबो खरस खालामनो हायाखै। नर्मेल हाबा, सिम्पोल हाबा, जेबो गैया आंनि हाबायाव। सोरबा फैदो, सोरबा फैयाखै। सोरबा गथ'फोरा आंखौ मोजां मोनग्राफोरा लिङियाबो फैदो, सोरबा आरो आंनि हाबा जानो ओंखारबाय थाग्रा सानफ्रोमबो नुबानो बेफोरबायदियाबो आंनि हाबायाव लिंनायावबो फैबावाखै।
आं डाइरेक्ट बुंखायो हा मोजां मोनग्राफोराथ' ओरैनो फैदों आंखौ मोजां मोनग्राफोरा गथ'फोरा आं थेंक इउ होयो दा गथ'फोरखौ आं बेफोरबायदि हाबाबो खालामबावनो हायाखै धाम धुमबो हाबा जाबाय गथ'बो जाबाय गेजेराव बिसोरो गारलायलायबाय दा आं सानो दा गासैबो बुङो इउटुबनि गेजेरजों प्रिथियाथ' जोबोर मोजां गोरों बुजिना भिडिअ बानायो एमजेखौबो बुङो एमजेआबोथ' गोरों एमजेआबो मालायखौ बुजायो मोजां भिडिअ बानायो नाथाय आंनि साननायसो जा बिसोर सानैया ससियेल मिडियायाव नांलायबाय दावराव जाबाय दुनिया बहुत बाथ्रा बुंबाय बहुत सिगांसिम ओंखारलांबाय बिसोरनि नांलायनाया ससियेल मिडियायाव दा गोबाङानो गोरोबलायबाबो गोबां बाथ्रा बुंगोन सोरबाया मोजां बुंगोन सोरबाया गाज्रि बुंगोन आं सानो ससियेल मिडियायाव नांलायनानै दावराव जानाय जि जाबाय जाबाय बेफोरखौ गारनानै दा सानैबो गोरों सानैबो बुजिलायनो गथ'बो दङ बैसोबो जेबो जायाखै जेरै गोसो थोलायनाय समाव जेरै अनलायलायदोंमोन मोजां मोनलायदोंमोन सोरबाया एमजेखौ गाज्रि बुंब्लाबो आंनि थाखाय गाज्रि नङा आंनि थाखाय मोजां सोरबाया प्रितिखौ गाज्रि बुंब्लाबो एमजेआबो आंनि थाखाय मोजां आंनिसो हिनजाव नंगौना नङा मायबा मोनसे गोसो गोरोबलायनासो हाबा जायो आरो मोजां मोनलायनायाव रावनिबो बाथ्राखौ रावबो खोनासङा नंगौना नङा आं सानो सानैबो जा जाबाय जाबाय जेसेबां दावराव जाया मानो जेसेबां नांलाया मानो नाथाय सिङाव मा दङ सिङाव मा दङ गोरोबलायनो हायो जोंथ' नुनो गोनांखिनिखौ नुबाय बिसोर सानैनि नांलायलायनाय फेसबुकाव नांलायलायनाय जों बिसोर सानैनि नुनो गोनांखिनिखौ नुबाय आरो जों नुबोयि सिङाव गोरोबलायनो हायै मा दङ एमजेआबो प्रितिखौ लाफिनथारनो हालायि मा दङ आरो प्रितियाबो एमजेखौ लाफिनथारलायनो हायै मा दङ नाथाय गोसो थोलायनाय समखौ गोसोखांलाय सानैबो नोंसोर माबायदि बाथ्रा बुङोमोन माबायदि गोसो थोलायोमोन नाथाय गथ' जाखांनायनि उनावसो सानैबो मा दङ सिङाव नोंसोरनि गेजेराव नोंसोरदि मिलायफिनलायनो हाथारलाया मा दङ ना एमजेआनो गाज्रिथार ना प्रितियानो गाज्रिथार प्रितिनि थाखाय एमजेआ बिराद गाज्रि नामा गथ' गथाय खांखांनायनि उनाव एमजेनि थाखाय गथ' गथाय खांखांनायनि उनाव प्रितिया जोबोर गाज्रि नामा दा नोंसोर सानैनि गेजेराव सिङाव आरोबाव मा दंबावो नोंसोर गोरोबलायनो हायो आंथ' सानो सानैबो गोरोबलायनांगौ संसार जानांगौ बैसोबो जायाखै साननाय बायदिब्ला आरो नोंसोर जा नांलायबाय जा दावराव जाबाय नोंसोरनि सिङाव मा दोङो बेखौ जों नुजोबाखै नोंसोर बेसेबां सानैजों मिलायलायनो हाया नाथाय संसार जालायफिनजायो आंनि साननाय आरो बेखिनिखौ आं बुंनो लुबैयो बेनिफ्राय सैथो गोसो थोनाय सैथो मोजां मोननाय माखौ बुङो हा आथिखालाव सैथो मोजां मोननाया गैला सैथो मोजां मोनोब्ला सोरबा सिख्लाखौ बा सोरबा सेंग्राखौ सैथो गोसो थोयोब्ला सोरबा सिख्लायाबो गावनि बयफ्रेन्डखौ थगायनानै गुबुनजों लाइन मारिया सैथो मोजां मोननायाव मालाबाबो थगायलाया सेंग्रायाबो सिख्लाखौ मालाबाबो थगायनानै गुबुनजों लाइन मारिनाय नङा सैथो मोजां मोनलायोब्ला बेखौसो सैथो मोजां मोननाय होनो नाथाय आथिखालाव बिब्दि गैया बिब्दि गैथारला बिराद खम बयफ्रेन्डआ सोरबा नाथाय सिंजों सोरजोंबा लाइन मारिगोन बेनिफ्राय दावराव दावसि जानोसै नाथाय सैथो मोजां मोनोब्ला रावजोंबो लाइन मारिना सासेखौनो गोसोथो सासेखौनो मोजां मोननो हानांगोन बाहाना खालामना बेवहाय गोबाङानो बाहाना खालामो आरो आं मा बुंदो गोसो थोलायनायाव सोरबाया बोरायजोबो थाङो नंना नङा थांना थाङा सोरबा जागोन लालस रां रुफा गावनि बयफ्रेन्डनिख्रुइ बांसिन थाखा फैसा देखायदो जानो हागोन लालस सोरबाया जानो हागोन दुखु सुखु नंगौना नङा बेनि दुखु सुखुखौ नुनानैबो थांनो हागौ सोरबाया हाबसननो हागौ मोजां मोननाय समावथ' जेबो बुजि मोना बेवहाय हाबसनब्ला मा जागोन हा बेखौ आं गोसो थैयोब्ला मा जागोन मोजां मोननाय समावथ' जेबो बुजि मोननाय नङा सोरबाया लालसजों थाखा फैसाजोंबो हाबसननो हागौ हा गावनि बयफ्रेन्डखौ थगायनानै सोरबाया आरो दुखु सुखुखौबो नायनानै हा सोरबाया आरो मा महर मोखां नंना नङा महर मोखांनि थाखायबो फाग्ला फाग्लिबो जानो हागौ जेबो मान सनमान जेबो दावराव मा जागोन बेखौ नायनो रोङि नंना नङा नाथाय जेब्ला संसार जागोन हाबा जागोन जेब्ला हाबसनखांगोन लासै लासै बुजि मोनलांगोन आं मा जायगायाव फैखो आं सोरखौ मोजां मोननांगौमोन सोरजों फैखो लासै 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 बुजि मोनलांगोन मोजां मोनलायनाय समाव रावबो बुजि मोना सोर बोराय सोर गथ' गथाय दोङो
सोर हिनजाव दोङो बेखौ बुजि मोननाय नङा। नाथाय लासै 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 जेब्ला जेरै मोजां मोनलायनाय समाव बुजियो नामा? सोरबा बयफ्रेन्डखौ जोबोर गाज्रि बुङो, सोरबा गार्लफ्रेन्डखौ जोबोर गाज्रि बुङो, जेबो बुजि मोनलाया। आं मोजां मोनो आंसो मिथिगो। नाथाय थाङै थाङै लास्टआव मा आलादा केस जाहैफिनो। नाथाय सैथो मोजां मोननाया मा थगाया रावखौबो। सैथोआ सैथोआनो, रावजोंबो लाइन मारिया सैथो गोसथोनानै। बेनिखायनो टेनसन जानाङा हा, बेनिखायनो टेनसन जानाङा। सोरबा नोंखौ गारनानै थांदो, सोरबा नोंखौ थगायदो, बे सैथो मोजां मोननाय नङा। बेखौ साननांगौ जेबो गैया। दा नोंथांमोना मा सानो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थानो हागोन। अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।